बिनिखायनो सोरबाया ख्रिस्टनाव दङब्ला बियो गोदान जाबाय, गोजामा थांबाय बियो गोदान जाबाय। गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै। लोगोसेयै गोदान बोसोरनि गोजोननाय गाहाम हामलायनायखौ प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै नोंथांमोननिसिम जासिबावनाय थाबाय। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि। आरो आं दिनै बुंनो गोसो जादों, गोदान बोसोराव जोङो मा मावनो नांगौ आरो इसोरा नोंनिफ्राय, आंनिफ्राय, जोंनिफ्राय मा लुबैदोङो आरो बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदोङो। फै जोङो दसे सम खोनासंनि। बेनि सिगां आङो बुंनो लुबैदोङो, जेब्ला गोदान बोसोरा फैयो जोंहा गोबां रोखोमनि मावनो गोनां खामानिफोर थायो। जोंहा गोबां रोखोमनि जिबनाव मावनो थाखाय जोङो सानो आरो जोङो प्लानिंफोर खालामो। आरो बे गासै मावनायाव इसोरनिफ्राय बोर आरो आशीर्बादखौ मोननाय बादि जोङो सिगांग्रो इसोरखौ गोसोखांनो जोङो नांगोन। जोङो दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय फरायनि 2 करिन्थिया 5:17 2 करिन्थिया 5:17 पदनाव बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै। बिनिखायनो सोरबा ख्रिस्टनियाव दङब्ला बियो गोदान दाजानाय, गोजामा थांबाय बियो गोदान जाबाय। जोङो दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय, जोङो दिनै इसोरनियाव दङब्ला आरो जायफ्रा दिनै जिसु ख्रिस्टनियाव दङ बियो गोदान जाबाय। बिनि गासै गोजामा थांबाय, बियो गोदान, बियो जाबाय। बिनिखायनो बुंनो नागिरदों, दिनैनि समा जोंनि थाखाय गावखौ थाम थिम खालामनांगौनि मोनसे बियो सम। संसारनि मानसिफ्रा जायै लोङै गोदान बोसोरखौ नाजावो आरो गोजाम बोसोरखौ बिदाय होयो। नाथाय जों इसोरनि फिसाफोर जोङो जानायलाय जोङो दिनै गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे जोंनि गासै गाज्रि साननाय, गाज्रि मावनाय, गाज्रि आखुफोरखौ जोङो नागारनो नांगौ आरो गोदान बोसोरखौ मोननायजों लोगोसे, गोदान बोसोरखौ नाजावनायजों लोगोसे गोदान बोर, गोदान साननाय जोङो इसोरनिफ्राय नाजावनो नांगौ। संसाराव जोङो दिनै नुयो गोबां मानसिफ्रा जाग्लुं लोंग्लुं गोजाम बोसोरखौ बिदाय होनो हागौ आरो गोदान बोसोरखौ नाजावनो हागौ। नाथाय नोङो दिनै जेसेबांखि गोदान बोसोरखौ नाजावा मानो, जेसेबांखि रंजानायजों नों गोदान बोसोरखौ बराया मानो, नाजावा मानो, थेवबो गाज्रि साननायफ्रा नोंनि जिबनाव दङब्ला, गाज्रि आखल आखुफ्रा नोंनि जिबनाव दङब्ला, नोङो बेक्तिगत जिबनाव गोदान जानो हायाखैब्ला, नोङो इसोरजों गोदान नोङो दाजानो नोङो हायाखैब्ला आरो नोङो इसोरजों गोदानै दाखांफिनजायाखैब्ला नोंनि थाखाय जेबो बियो रंजानांगौनि गैया आंनि अनजाग्राफोर। आन्थाय इसोरनि गोथां रावा बुंदों, आन्थाय दिनैनि दिनाव जायहा जिसु ख्रिस्टनाव थागोन, जायहा जिसु ख्रिस्टनाव फैगोन आरो गावनि सम्पुर्ण जिबनखौ, गोसोखौ फोरबुनो होगोन, फोरबुआ बिखौ गोदानै दाखांफिनगोन। बिनि जिबनखौ फोरबुआ गोदानै दाखांफिनगोन। दिनै नोंनि गथै जिबननि मावनाय पापखौ निमाहा होनानै गोदानै दाखांफिननो थाखाय इसोरा लुबैदों आरो आह्वान खालामदों। बिनिखायनो 2 करिन्थिया 5:17 पदनाव जेरै जोङो फरायनानै मोनबाय, बिनिखायनो सोरबा ख्रिस्टनाव दङब्ला बियो गोदानै दाजाबाय, गोजामा थांबाय, नायदो बियो गोदान जाबाय। बोसोर गोदान जानायजोंल' जानाय नङा, जोंनि साननायफ्रा गोदान जानो नांगोन, जोंनि मावनायफ्रा गोदानजों जानो नांगोन। गासैबो सिगांनि गाज्रि साननायफोरखौ जोङो नागारबोनो नांगोन आंनि अनजाग्राफोर। बुंबावदोङो, गोदान बोसोरजों लोगोसे इसोरा दिनै नोंनो गोदान बोरखौ होनानै नोंनि जिबनखौ गोदानै दाखांफिननो थाखाय बियो लुबैदों। दिनै नों गोदान बोसोरखौ नाजावनायजों लोगोसे गावखौ गोदानै दाखांफिनजानो थाखाय आरो गासै इसोरनि लुबैनाय बादि धोरोमिया जानो थाखाय नोङो लुबैयो आरो हास्थायो ने? गोदान बोसोरजों लोगोसे नों गोदानै दाखांफिनजानो थाखाय लुबैयोब्ला नोङो नोंनि बेक्तिगत जिबनखौ प्रभु जिसु ख्रिस्टनो होनो नांगौ
आरो नोंनि बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्टआ थानो नांगौ। जोङो मानो दिनै गोदानै जोङो दाखांफिनजानो नांगौ आरो जोङो दिनै मानो गोदान जानाया गोनांथि दङ आंनि अनजाग्राफोर। मानोना जिसु ख्रिस्टनि लुबैनाया बेनो जेन' जों गोदानै जोनोम मोननो हायो, जेन' जों गोदानै सारि जानो हायो। जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौनो बुंदोंमोन। बै समाव सासे धोरोम गुरुआ हरनि समाव जिसु ख्रिस्टनि खाथियाव फैनानै जिसु ख्रिस्टखौ बुंदोंमोन। जेब्ला जिसु ख्रिस्टजों रायज्लायदोंमोन बे समाव जिसु ख्रिस्टआ बे धोरोम गुरुखौ बुंदोंमोन जायनि नामा निक'दिममोन। जेब्ला जोङो जहनि बिलाइ 3:1-10 सारिखौ फरायोब्ला मोननो हायो। जहनि बिलाइ 3:1-10 फरायोब्ला जोङो मोननो हायो। बै समाव जिसु ख्रिस्टआ निक'दिमासखौ बुंदोंमोन, नंथारगौ नंथारगौ आं नोंखौ होनो, नोङो गोदानै सारि जायाब्ला नोङो माब्लाबाबो आरो रावबो सोरगो रायजोखौ मोननाय नङा। जिसु ख्रिस्टआ बे आयदायाव बुंदोंमोन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, बै समाव निक'दिमा बुंदोंमोन, बियो धोरोम गुरुमोन, थेवबो बे आयदाखौ बियो बुजियाखैमोन आरो मिथियाखैमोन। माखौ गोदानै सारि जाफिननाय होनो आरो सोरगो रायजोआव हाबनो थाखाय, अनन्त जिबनखौ मोननो थाखाय मा मावनांगौ बेखौ बै समाव मिथिनो आरो बुजिनो हायाखैमोन। नाथाय जेब्ला जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन, नंथारगौ नंथारगौ आं नोंखौ होनो, नोङो गोदानै सारि जाफिनाब्ला माब्लाबाबो आरो रावबो सोरगोआव हाबनाय नङा। बे समाव निक'दिमा सिन्था जादोंमोन, बियो बुजिनो मोनाखैमोन। बिनिखायनो बियो फिननायखौ होदोंमोन आरो बुंदोंमोन दि, गुरु, सासे मानसिया बोराय जानानै माबोरै गोदानै सारि जाफिननो हागौ? सासे बोराय मानसिया आरोबाव नैथि खेब बिमानि गोरबोआव हाबफिननानै सारि जाफिननो हागौ खोमा? निक'दिमासआ जिसुखौ बुंदोंमोन। नाथाय जिसु ख्रिस्टआ बे आयदायाव बुंदोंमोन, नंथारगौ नंथारगौ आं नोंखौ होनो, दै आरो जिउजों सारि जाफिनाब्ला रावबो सोरगोआव हाबनाय नङा। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जोङो जायै लोङै गोदान बोसोरखौ नाजावनायाल', गोदान बोसोराव रंजानायाल', गोदान बोसोराव गोबां जानानै जोङो फुरथि खालामनायाल' बियो जोंनि थाखाय जथेस्थ' नङा आरो बियो माब्लाबाबो जोंनि थाखाय मिनिंफुल, ओंथि गोनां जानाय नङा आंनि अनजाग्राफोर। नाथाय नोङो दिनै ओंथि गोनां मोनसे गोदान बोसोरखौ बरायनो लुबैयोब्ला आंनि अनजाग्राफोर, नोङो सिगांग्रो गोदानै जोनोम मोनफिननो नांगोन। गोदान बोसोरजों लोगोसे नोंनि साननाया गोदान जानो नांगोन। गोदान बोसोरखौ नोङो जेरै जिबनाव नाजावदों बेबायदिनो गासै गोजामखौ नोङो नागारबोनो नांगोन। नोङो सोरखौबा दुखु मोनदोंमोनब्ला नोङो बेखौ निमाहा होनो नांगोन, नोङो बेखौ नागारनो नांगोन आरो गासै गाज्रिखौ नागारबोनानै नोङो गोदान जिउ खुंनो नांगोन। बेनिखायनो बे आयदायाव जिसु ख्रिस्टआ गोरायैनो बुंदोंमोन आरो फिननायखौ होदोंमोन, नंथारगौ नंथारगौ आं नोंखौ होनो, निक'दिमास, गोदानै सारि जाफिनाब्ला रावबो आरो माब्लाबाबो सोरगो रायजोखौ नुनाय नङा। बेनिखायनो गोदान बोसोरजों लोगोसे नों गोदान बोरखौ मोननो लुबैदोंब्ला, गोदान रंजानायखौ नोङो मोननो लुबैदोंब्ला आरो गथै बोसोर नोङो जिसु ख्रिस्टजों थाबायफानो नोङो लुबैदोंब्ला आरो गथै बोसोर जिसु ख्रिस्टजों नोङो थाफानो लुबैदोंब्ला गोदान बोसोरजों लोगोसे नों गोदानै सारि जाफिननो नांगोन। आरो बे गोदानै सारि जाफिननाया, गोदान जिबन मोननाया, गोदान मुं मोननाया, गोदानै दाखांफिनजानाया बियो जिसु ख्रिस्टनि गेजेरजोंसो जागोन आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो फै, जोङो गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे जोंनि बेक्तिगत जिबनाव जोङो जिसु ख्रिस्टनो जायगाखौ होनि, जेन' जोङो जिसु ख्रिस्टजों लोगोसे गोदानै दाखांफिनजायो। जेरै गोदान बोसोरखौ मोननायजों लोगोसे गोदानै जोङो जिउ खुंनो थाखाय हायो। मानसिफ्रा जेन' जोंनि सोलायनायखौ नुयो। जुदिबा गथै बोसोर थांनाय बोसोराव नोंखौ पापि होननानै सानोमोनब्लाबो, नोङो पापि जिउ खुंदोंमोनब्लाबो